रावबो हाबां होमबालाय समायना हिन्जाव जिरायना थानाय खनानि आबा सोर जाखो थां नोंनि हिन्जाव सोमस्रिनाव सोंहैथां मालाय हिन्जाव नालाय मानो सोंहैनांगौ जाखोब्रा आरो रागा जोंनांलालै हाबां आंनि सिगाङावनो मालाय हिन्जावखौ बाख्नायग्रा सोमस्रिनि फिथा सावनाया जि गोथाव जायोनो ओंखाम ओंख्रि संनाया गोथाव जायोनो थांनानै जाहैबाय थाबानो जाबायना एसेबां गोथाव मोनथारदोंबा गोदनासिम नुलायलायनाय ओंखाम ओंख्रिखौ जानानै फैनो हाया नामा नों मालाय हिन्जावखौ बाख्नायग्रा हिन्जाव गदाय लानो लुगैदोंबा लुगैदों होननानै बुंखाना ओरैनो मानो बाख्नायबाय थानांगौ सोमस्रिखौ नांगौना नोंनो सोमस्रिखौ धोद मानो मालाय हिन्जावखौलाय नांगौब्रा आंनोलाय आं बिदि नङाना हाबां एसेबां समायना हिन्जाव थानानै मालाय हिन्जावखौ लुगैनाया बिराद गिदिर पाप ना हिन्जावफोरा जेसेबां समायना जाया मानो हौवाफोरा मालायनि हिन्जावखौसो नोजोर होखायो जेरै नों आं रावखौबो नोजोर होआखैलै हाबां आंखौ जेबो बुंनानै लाखानांलासो नोङो बांद्राय आंनि खाथियाव फैनानै गोदै गोदै बुंफैनाङा रागाया गाज्रि जोंथारनांगौबा रोन महर लागोन आं धोद लाया मानो लानांगौ जाखो गिलु बालु नुयोना गिलु बालु महरखौनो खोन्थागोन आं मिथिबाय मालाय हिन्जावखौ बाख्नायबाय थानाया मालाय हिन्जावनि ओंखाम ओंख्रि संबाय थानाया दिनैनिफ्राय आंनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नों मोनजाया मिथिबाय आं सोमस्रिनि ओंखाम ओंख्रि संनायखौनो जाहैथां हेलौ मा होनखो माब्रै जाखोब्रा र' आं थांगासिनो मोनसे खोथा जाबाय नङाना हाबां दाउस्रिया बमब्रमाखौ सुदोंनो सिखाजों आयौ माब्रै ओमफ्राय मानि थाखाय दाथ' आं मोजाङै मिथिला आं एसे खबर लानानै फैनि र' थांलाय माब्रै मा जाखो खबर लानानै फैलाय आयौ मानि थाखायबा बेफोरबायदि सुलायलायनाय जाखोहाय माबा मोनसेथ' जाथारखादों नङाबा बेफोरबायदि मालाबाबो खालामा बि दाउस्रि देलाया खुगायाल'सो एसे बोरैबा मानसिना एसेबां बेफोरबायदि मानसि बुंनायखौथ' खोनाफेराखै आं दाउस्रि देलायखौ मा जादों आयै आच्छा बार' थाइबानि लारु मा जादों खोथाखौ गुवारै बेखेवलाय माबालै नैबे बिनानाव जेन्थ'खाजों रायलायोमोनलै आङो रायज्लायदाव जंखायदाव बुजिखाबाय दा बुजिखाबाय दे दा ओमफ्राय दिनैबो जों सानै फैनायखौ दाउस्रि देलाया नुबायलै दा दाउस्रि देलाया मिथिबा मा खालामगोन बेखौसो साननानै टेनसन आच्छा बार' थाइबानि लारु नाव गंनै आगान होनाय एसेबां गोरलै बाथ्रा नङालै बेनिखायनोथ' नोंखौ लिंहरदोंब्रा नों बेफोराव एक्सपार्टथार ना दा दाउस्रि देलाया आंखौ फल' खालामदोंबाथ' दसे उनाव मोनफैसिगोनानो बियो आथिक गामिनि मानसिफोरखौबो लानानै फैदोंसो खोमा वाइला इसिबां गिथारबाय नोङो माखौ इसिबां गिदोंथाय एफा गिख' मानसियानो बेलेग सिख्लाखौलाय मानो गोसो थैनांगौ बेलाय धोद जाम्बि नों सिरि थाथ' अमा राजा नोंखौबो आं हेफाजाब होबाय बे बाराव नोंबो आंखौ हेफाजाब होनांगौ आच्छा बारु थाइबानि लारु जेबो नङा दे दाउस्रि देलायाल' फैथों अह नै फैबायानो हिन्जाव लानानै बेरायदोंना सेंग्रा गोरलै बायदि गावखौनो मोननानै लादोंना दिनै आं दायनिनि महर लानानै फैदों मिथिबाय बिदि नङालै नों साननाय बायदि जेबो नङा औब्रा नों साननाय बायदि नङालै जोङो मोनसे खामानिसो मावदोंलै इलेक्सन दारायनायनि थाखाय लाहार फाहारसो खालामदों बे बिनानावा रावनिबो गोसो थोनाय नङा मिथिबाय नोंनि खोथाखौलाय सोर लायोसै ओरैनोबा नों थगायसुलाखा आरो बेनि सायाव नोङो पलिटिकेलाव हाबबावनायसो बालावबो लाया नोंनि बुंनायखौ आरो जों हौवा हिन्जावनि गेजेराव नांजानो नोंहा जेबो मोन्थाय गैया मिथिबाय अमा राजा नङालै नङा आंनि खोथाखौ खोनासंग्रो बालावबो खोनासङा बेनोना आखुजि सिख्लाया आखाइ आथिं गैजायै सिख्लाया मालाय हिन्जाव गोनांखा हौवाजों थाइसे थाइनै फैसा गारलाना होबानो हाजि जाग्रा हिन्जाव गोनांखाफोरजोंबाबो खारफाग्रा न'खरावलाय दङना गैया हाखा न'खराव जेबो गैयादां बेनिखायनो मालाय हौवानिफ्राय मोननो लुगैदों बेबो हिन्जाव गोनांखानिफ्राय नों साननाय बायदि जेबो नङालै दाउस्रि जों अफिसनि खामानिसो मावदोंलै औ अमा राजा होननाय बायदियानोब्रा जों सानैनि गेजेराव जेबो सोमोन्दो गैया गैयाना गैया आं मोजाङै सोंदों आंनो फिननायखौ दाबो मोजाङैनो हो नोंहा बे हिन्जावजों सोमोन्दो गैया होनलाय गैयालै गैयाना गैया आंखौनो आरोबाव थगायबावदोंसैना हाय दाउस्रि आंखौ थगायनायनि साजाखौ ला नों दिनै आलाय सिख्लाखौ मा साजा होनो न'खरनि मानसियानो जुदि गाज्रिबा मालाय हिन्जावखौलाय आंलाय मा होनबावनो बेनिखायनो नोंखौनो साजा होबाय आं मिथिबाय अमा राजा पुलिसा लिंहरदो हेल' 108 नैबे लोगो हमलाय केफेआव एसे इमारजेन्सि जाबाय आबैनो एम्बुलेन्स गंसे फाथायदो दाउस्रि बेफोरखौ मा खालामखो नों जाय आंनि गोसोखौ दुखु होगोन बेखौनो साजा होगोन आं आदा बमब्र नों मानो बिदि खालामखोब्रा दाउस्रि देलाय आं बुंखादोंमोन ना नों जि सानदों बे नङाब्रा बे सिख्लाया गोसो थोनाय नङालै बमब्रमानि गोसो थोनाय नङा आंनिसोमोन आंनिसो बमब्रमानि उदैनि सिखाखौ दिहुन
होननानै नोंनि खुगायावसो गेव होगोन आं बदतमिज पुलिस आखाइ दैखांमाबा नोंखौ जोङो मानसि सासे मार्डार खालामनायनि दायाव ग्रेप्टार खालामनाय जाबाय थौदो माबार बब्र ओइ बब्र एम्बुलेन्सखौ लिंहरबाय आङो दाबो मोनफैला माथो आइला जाबायला मा जाबावगोनलै एम्बुलेन्स फैबाय खोमा एम्बुलेन्सनि गाबनाय खोनादों आच्छा एम्बुलेन्सआ फैबाय नोंसोर बेखौ आखाइ होथ'नाङा इन्सपेक्टर मानसिखौ मोजाङैनो साजा होदै गावनि फिसायखौ सुथारलायनाय मानसिखौ ओरैनो हगारनाङा जागोन बेफोरबो गासिबोनि सिगां बेखौ हस्पिटालाव दोनहैनोसै बोरलै माथो एम्बुलेन्सनि मानसिफोरा दाबो मोनफैया मानसि लासै ओइ मानसि लासै बम्र भाइ दे लोरबां दा खालामलै मोजां जागोन गासिबो थिग जाजोबगोन नोंल' देहाखौ दुरबल खालामना बम्र गासिबो थिग जाजोबगोन आच्छा दावस्रि देलाय गावनि फिसायखौ मानो सुनाय जाय मानसिया फोथायखेबस बे बुहुमाव थांना थानायनि जेबो मोन्थाय गैया अब्लाबो आयेनखौ गावनि आखायाव लानाया मोजां नङा नों बेखौ मिथिया नामा आयेनालाय मा खालामनो हानो दानि जुगावलाय नखर संसारनि दावराव दावसि जानायखौलाय ओरैनोबा गामिफोराव बेसेबां जौ लोंनानै बुलाय सुलाय जायो नोंसोर पुलिसफोरनो खोन्थाबाथ' साननै सानथाम लकआपआव सोबथागोन बिनि उनाव हगार हरसिगोन न'आव आरो थांनाय न'आव दुम दाम दाखाल दुखुल जालायबाय थासिगोन आयेना नखर संसारखौ जेबो खालामनो हाया मिथिबाय बेनि सायाव माबा माबि आयेनसो दिहुनबाय थायो हाबा जाखानाय हौवाफोरा बेलेग हिनजावफोरजोंबो लाइन मारियो होननानै बायदिसिनासो रुल ओंखारबाय थायो भारत हादरनि संबिजिताव नोंबोथ' सासे पुलिस हिनजाव नोंनि हौवायाबो जुदि बेलेग हिनजावजों लाइन मारिबा नोंबोथ' रागा जोंगोनहाय नोंथ' खेबसे लागैनो गावफ्लंखागोनसो खोमा बेनिखायनो गासैबो खोथाखौनो आयेननि सायाव हगारनो थाखाय दाहोन मानो होनोब्ला जोंनि भारत हादराव आयेना बेसेबां सहाय खालामदों जों नुबोगासिनो गिदिर गिदिर सिखावफोरखौ हमनो हायाखै हिनजावफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनायफोरखौ हमनो हायाखै ओमफ्राय आंहा सासे फोथायखेबस हौवाखौ सुनाया गाज्रि जाबाय आरो अब्लाबो जोंहा मालायनि जिउखौ लानो थाखाय मोन्थाय गैया नोंलाय मा जाहोननि थाखाय नों नोंनि हौवाखौ सुदोंमोन आं बुंखाबायानो दा आंनि हौवाया आंखौ थगायदों होननानै बेनिफ्राय आरो आं जेबो बुंबावला आरो आंखौ सोरबाफोर लोगो हमनो नागिरदोंबाबो आं रावजोंबो लोगो हमजाया जागोन दे आंखौ हारसिङैनो थानो हो आच्छा दावस्रि देलाय मोनसे खोथाबाव नों नोंनि हौवाखौ सुनायनि उनाव नों गोसोखौ गाज्रि मोनदोंना मोनाखै आयो माला रिपर्टारसो जाखो ना पुलिससो जाखो नोंलाय आं फोथायखेबस हौवाखौ सुनायनि उनाव आंलाय मानो दुखु जाफिननांगौ जाखो जाम्बि हिनजाव जानानै हिनजावखौनो बिदि सोंनो लाजिया नोङो नोंबो सासे हिनजावसो मिथिबाय फोथायखेबस खालामजाबासो मिथिगोन मेडाम बे केदिखौ लोगो हमनो सोरबा फैदों आच्छा नोंखौ लोगो हमनो सोरबा फैदों नोङो लोगो हमगोन ना आं हमा आं रावखौबो लोगो हमनो गोसो गैया लोगो हमनानै लाखा उनाव लोगो हमनो होनबाबो मोननाय नङा नखराव बिमा बिफा फिसाफोर दङना गैया लोगो हमनानै लाखा सोर फैदों बेबा थिनहरगासिनो आं सोर फैदोंथाय बेबा थाम्फै देलायाल' दा फैथोंसै मा सानगोन दे बियो आंखौ गावनि बिमाया सासे दायनिगिरि मार्डार खालामग्रा होननानै आंखौ मुगैयाथ' अब्लाबो मा खालामनो गोसोआ सहायनो हायैनिनो बेफोरबायदि खालामथारबाय आंलाय मानो थगायजानो एसेबां खस्थ' खालामनानै हौवाखौ अननानै थाबाबो बेफोरबायदिसो साजा मोनोबालाय आंलाय मोनोहै नायगार हौवाजों थगायजाबाय थानोबाल बिदि थगायजाबाय थानो हाया माथो आंबाल आब' मा खालामखो नोङो खोथाखौ खोनानाय लोगो लोगो जि गोजांस्रिउबाय आं आब' आंनो हाफाङासो खोन्थाहरदों मिथिबायना हाफाङा खोन्थाहरनाय लोगो लोगो थफिरामनो फन खालामनानै नोंनिसिम फैबाय आं बादालि आंनि खोथाखौ नोङो टेनसन खालामनांला मिथिबाय मानो खालामा दे आब' नोङो जेराव थागोन जों बाहेराव माबायदि थानो हागोन दे आब' बे गुमैयाबो दे आरो मा खालामो गुमैनि खोथाखौ दा रायखांसै आरो खोनासं अन्नानै थाम्फै देलायखौ मोजाङै जोथोन लादो दे थाम्फै देलाय फिसाया जाहाथे आंखौ मुगैया बेखौबो नोजोर लाखिदे बादालि आरो थफिराम औ दावस्रि देलाय नोंनि आखला सोलाय मिथिबाय नङाबा आंजों जेलनिफ्राय ओंखारनानै सुथार जागोन आरोबाव आं जेलाव थाफैगोन मिथिबाय बावै बिदि नङालै दावस्रि देलाय नोंनि बिनानाव बादालिखौ आं बिराद मोजाङै अनो नाथाय आंनासो एसे गाज्रि आरोना ग्रह'नि थाखायसो जात खालामना लाफ्लाङो आं नों टेनसन लानाङा आं नोंनि बिनानाव बादालिखौ मोजाङैनो दोनगोन खोनासं बादालि आरो थफिराम आंनि फिसाजो थाम्फै देलायखौ मोजाङै नायदे आइयाथ'
मोजाङै नायखागोन अब्लाबो नोंसोरबो गेजेर गेजेर खबर ला मिथिबाय दासो देरफुनाय गथ' गोदाव सोराव जालाबायगोन बेनिखायनो मोजाङै नोजोर होदो आरो आंखौ नायनो फैनायखौ बाद होदो दिनैनिफ्राय आंखौ दं होननानै दासानसै आरो आंनि अननायखौ जोबथा खेबनि थाखाय आंनि फिसाजो थाम्फै देलायनो हैदो बाय आब' आब' जाबाय दे बादालि उनाव रायलायफैगोन दे मोजां उकिल खालामनानै जों बेखौ जेलनिफ्राय दिहुनगोन नों टेनसन लानाङा नंगौना थफिराम नों जेलनिफ्राय आब' दाउस्रि देलायखौ दिहुननायाव आंखौ हेफाजाब होगोन ओं जेखौ बुङो बेखौनो खालामगोनब्रा ओं जुदि बुङो पुलिस थानाखौ साव होमबाबो सावनानैबाबो लानानै थांगोन आं दाउस्रि देलायखौ नंगौ औ नंगौ आरो आंनि मथेबा दाउस्रि देलाया मोजां खामानिखौनो मावदों ओरैनोबा आङो हाबा जानाय हौवाफ्रा मालाय सिख्लाफोरखौ गोसोथोबा आं दोखो दोखो रागा जोंखायो ओइ सिख्लाफोरखौ रागा जोंबावा आङो हौवाफोरखौसो दाय जायो बिसोरसो सिख्लाफोरखौ बुरखायदाव थागोन मालाय अर नुबा गलि खागोन ना बेनिखायनो हिनजाव जाथिखौ बदनाम होआ आं हौवा जाथिखौसो बदनाम होयो दोखो दोखो रायनानै फैनि थाव हस्पिटालाव आं मा मोखाङै नुजाहैनो दे मानो नुजाहैया थाव नुजाहैगोन गुमैयाबा माबायदि थासारियाव दङथाय थाव माबायदि थासारियाव दं एसे नायनानै फैनि अके बुंनो थाङोब्ला आंनिबो बिसालसो जाहैबायना बियो सुवादा